लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि देनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दिनै सेकेन्ड डे शुटिं ओमफ्राय जोङो थांगासिनो आरोना। ओमफ्राय नै रौता मोनहैबाय थाङै थाङै ओमफ्राय बेयावहाय केमेरामेन आरो मेकआप मेन बिसोरखौ लांफानांगौ नै बेयावहाय थायो बिस्रा रुम थायो आरो। ओमफ्राय नै ओंखारबाय आङो गारिनिफ्राय। ओमफ्राय नै जोङो धनस्रिघाट मोनहैबाय माने दिनैनि शुटिंआ माजबातथिं जागोन आरोना। माजबाट बै हाजोआ बिथिं जागोन माने हाजो नांगौ जादों आरोना बेनिखायनो बिथिं लाहैनो नागिरदों। ओमफ्राय नायलाय खुवाया माबायदि आयु गुसथार। ओमफ्राय नै जोङो माजबातथिं थांलायबाय मोनहैथ'वाखै मोनहैथारसिगोन आरोना थांगासिनो। ओमफ्राय नै दाना आंखौ एसे नायदो बेबायदि मेकआप खालामदों आरोना सिम्पोलसो खालामदों। माबायदि नुखोथाय आंलाय एसे माने गावनि मोखांजों मिलायनाय बायदि मोनदों आरोना। ओमफ्राय नै गावखौनो एसे देखायथ'बाय थाबाय जा गोजांखादों। नै दायो जोङो सहैथारसिगोन शुटिं खालामग्रा जायगायावहाय। जोङो लामाखौलाय बेसे नायनो नङा लोगोफोर, लामाखौ नायस्लायस्लाय आंखौनो नायनो हागोन ना र' बिदिब्ला आं बे बागानखौ देखायग्रोनोसै एसे। नै मा बागान बियो, मा बागानथाय बियो गुमाय न' मालै मुथु बियो मा बागान? हासार सापात गायगोन आरो सापात गायनायनि सिगां गायो। ओइ आं खिथानो रोङासै हे लोगोफोर मोजाङैनो। नोंसोरो नुनानै सिनायनो हागौ, आं माने एसे मोजां सिनायासै नालाय बेखायनो आं खिथानो रोङासै आरोना। जिखिजाया देखायबाय आरोना बागानखौ, जिखिजाया बागान। ओमफ्राय दाना नैबेयावहाय बे धाबायावहाय ओंखाम जाना लाग्रोनोसै। ओंखाम जानायनिबो टाइम जाबाय नालाय 12तासो जाखाबायमोन आरोना। ओमफ्राय जालांखानोसै आरोना। ओमफ्राय नै बियो सिनाकि आरोना, सिनाकि लोगो मोनदों जोंनि बर' बाजार स्कुलावहाय फरायोमोन आगोलाव लोगो मोननायमोन आरो। ओमफ्राय बे हटेलाव माने धाबायाव थायो खोमा माने थायो आरो। ओमफ्राय नुनायखाय सिनायनायखाय रायज्लायबाय आरो। ओमफ्राय नै मा दङ साफायखुमा हरदों पियास हाना दोनदों हनै। दिनदो साननैल'सो थांदो सिगांनि मोनसेखौ नुनाय नुवाखैबा। ओमफ्राय जानाया जोंना रेडि जाथ'वाखै नालाय, ओंखामफोरा रेडि जाथ'वाखै। ओमफ्राय नै बाहेरफोराव थानानै दसे टाइम पास खालामदों आरोना, फट'फोर लादों भिडिअ'फोर बानायदों। ओमफ्राय आंहाबो मालाय आंहाबो नै एसे भिडिअ' बानायनो नागिरदों, स्ल' मसन भिडिअ' बानायनो नागिरदोंमोन नै जोहोलि स्ल' मसन भिडिअ' बानायदों। बिदि माने स्रां नुवाखै आरोना, खोमसि नुदों। बिनिखायनो बे सान्दुंथि थानानै आरो बानायफिनलायनोसै होननानै सान्दुंथि थांबाय स्ल' मसन बानायनो थाखै। नै स्ल' मसना नायदो दाना एसे जोहोलि खालामदों अनजियालाय जोहोलिखाना। ओमफ्राय नै दसे फट'फोर लाबाय बेयावहाय, जाथ'वाखै नालाय जानाय लोंनाया, जानो नेथ'नो दसे टाइम पास खालामबाय आरो। मोजांखाब्रा बाजै बेलाय केमेरायावसो देखायदों। जानायखौलाय बेसे नायबाय थानो न' लोगोफोर, जोङो दानो जाखांथ'वा नालाय ओमफ्राय जों जाबाय थानोसै दोनथ'नोसै। ओमफ्राय नै सुटखौ बेयावनो लाग्रोनोसै। ओमफ्राय बै हाजोफोरखौ नांगौ जादोंना, ओमफ्राय हाजो नुहुरनाय बादियै लाबाय आरो। ओमफ्राय नै बेबायदि खार होननानै फोरोंदों आरो आंखौ।
ओमफ्राय ini खारसोबाय अनजिया खारबाय मेंलायलायबाय ओमफ्राय एबार मोसानाय ओमफ्राय नै सोलोंग्रोसोदों आरो आङो इदि मोसाहोना होनदों नालाय ओमफ्राय सोलोंग्रोसोदोंमोन रोंगोन ना रोङाथाय होननानै ओमफ्राय नायदो मोसासोबाय अनजिया बा जाबाय लकेसना दे नायहरदोब्रा नै नोंखौ लागोनसो नै हिनलाय आरो दे हिनथार हिन आं मा बायबाय आथाया बायबाय नै लोगोफोर जोंना शुटिंआ जोबथारसिगोन ओमफ्राय सानाबो हाबथारनोसै जायगाफोरा बेलेग जायगायाव लानांगौ जादों नालाय बिनिखायनो एकदम फोजोबनो सानबाबो हागुआ जागासिनो आरोना ओमफ्राय जों दायोहाय भैरबकुन्दआव थांगासिनो बे माजबाथिंनिफ्रायनो डाइरेक्ट भैरबकुन्द थांसिगोन ओमफ्राय भैरबकुन्दआव दैनिबो दङ नालाय दैयाव लानानै ओमफ्राय ओरै थांसिना जों न'आवहाय